जोङो दिनै जोंनि बे क'क्राझार रामफलबिल लामाखौ जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों आरो जों दिनै खेलें बै चन्द्रपारा खेलेंनिफ्राय स्टार्ट खालामनानै रामफलबिल हाइवे एटाचसिम जोङो गायग्रोनाय जादों आरो बेनि उनाव आरो खावसे थानायखौ जों गायबावगोन, मानोना बै माखासे लामाया एसे क्लियार जायाखै। जेब्ला लामाया क्लियार जाजोबो, अब्ला बै खावसेखौबो जों गायजोबगोन। बिफांखौ गायनाय जाबाय, दा दायथ' लानांगौ, फेदेरनायनि बेलायावहाय दायथ' लानाय, जोथोन लानाया सोरनि? बेखौ जोङो जिहेथु बाहाय 3 भिसिडिसि दङ, बनागाव भिसिडिसि आरो अन्थाइबिल भिसिडिसि आरो खाथियाव दङ आफ्लागाव भिसिडिसि। दा 3 भिसिडिसिखौ जोङो खावलायदों, जाहाथे बे गायनायखौ जाहाथे ओनसोलनि आइ आफा जेसेबां रायजो राजा दं, दायथ' लायो। बा जोंनि पार्टि लेभेलनिफ्राय जोङो इयुथफोरखौ बुंदों, खेल लाबाय था। मानो होनोबा अलरेडि बेरिकेडआ मोजाङैनो जों बानायनो हाबाय, गोरा जोङो बेखौ मा होनो, बिफां गायनानै जे बेरा दुमो, बे बेराया जोंनि थाखाय गोगोम मोनसे गोख्रों बेरा मोननो हादों। जोङो बिटिसिनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि डिपार्टमेन्टनि जिएडिनिफ्राय जों बेखौ एसे जोङो अनसुंथाइ, जेसेबां खरसा जादों, जों बिनि एगेन्स्टै जोङो मोनगोन। थ' बेनि थाखायनो जों बेरिकेडखौ जों स्ट्रं बेरिकेड खालामदों, जाहाथे जोंनि बिफाङा मोजाङै मोजाङै थांलाङो आरो देरलाङो। नुनो मोनदों बेयाव नोंथांनि बिफां गायनाय। जोबोद खाफाल गोनां दिनै बिथांमोना जोंनि बिटिसि ओनसोलाव क'क्राझाराव साननै जाफैबाय। बाहायनो जोंनि मानगोनां एडिसनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि प्रानजित औवारि आरो भास्कर ज्यति माहान्ता आरो एक्टिं जइन्ट सेक्रेटारि आरो आन्डार सेक्रेटारि जोंना रिजेन ब्रह्म, बिथांमोना जिहेथु बिसिनि आन्डाराव दंमोन, बिथांमोना बे प्रग्रामावनो हजोंहायनो ज' बिसोरखौबो लांफानानै जे एवारनेस बादि बिथांमोनखौबो जोंनि गेजेराव देखायहैनि लाबोनि होननानै आंनाव मैया पारमिसन लादों भास्कर ज्यति महन्त। बिराद मोजां खोथा, जिहेथु बिथांमोना जोंनि आसामनि एसिएस अफिसार जागोन गाबोन। दा परिबेसखौ नायथों, जोंनि आबहावाखौ नायथों, जोंनि बर'नि आबहावाखौ, कालसारखौ नायफैथों, जों बोरै थायो, बोरै जायो लोङो। बिथांमोना जोंनाव ओंखाम जालांदों। गासिबो जोबोद अमानि प्रिय'। गासिबो जेसेबां एसिएस पास जानाय दं, 15 जन फैदों आरो लोगोआव डाइरेक्टर सासे दङ आरो लोगोआव सासे जोंनि क'क्राझारनि डिसि अफिसनि एडिसि दङ। बिथांमोना अमा बेदरखौ जोबोद खुसि मोननानै बिथांमोना अमा बेदरजों ओंखामजों जोबोद खुसिजों जागासिनो दं। दा बेखिनि जों आयजन खालामना होनो हादों बिथांमोननो आरो बिथांमोना जोबोद खुसि मोनदों दिनै जोंनि बर'नि आबहावाखौ नुफैनानै, परिबेसखौ नुफैनानै। जोंदि एथ' गोसो गुवारै थायो, जों बिराद मोजाङै हस्पिटेलिटि होदों बिथांमोननो, जोबोद खुसि मोनदों। Thank you.